दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट मोननायाव आरो बे मोनसे सक्तिशालि मोनसे दोलो जोंनि बिटिआरआव आरो फैगौ जितु बिटिआरआनो सरकार बिटिआरआव इउपिपिएल दोलोआनो सरकार दागोन आरो प्रमद बर'आनो चिफ जागोन जितु प्रमद बर' बिथाङानो आंनो टिकेटखौ होबाय बेखौ मानसिफोरा खोनानानै दिनै बिराद गासैबो मोजां मोनदों रंजादों गासै जाति जनगोष्ठी गासैबो दिनै आंखौनो देरहाहोनो थाखाय लोब लोब दिनै ओंखारबोदों आरो जयन जाबोगासिनो दं आरो बे समाव बिटिसि बिसायख'थिनि गोख्रों बारहावाया जेरावबो सोलिगासिनो दं जे थांनाय 17 बोसोर जि सालायदोंमोन बे सालायनाय समफोराव जेसेबां जोंनि थासारिया माबादिमोन जों मा मोनदोंमोन जों मा खोमानांदोंमोन बेखौ गासैबो रुजुनानै दिनै 5 बोसोरनि जितु प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोनि सोरखारा दिनै रायजो राजानो मा मावनो थांगासिनो दं माबोरै परिकल्पना लानानै गासै जाति जनगोष्ठीफोरजों जोंनि मोनसे समन्वय मोनसे स्थापन खालामफिननो हाबाय गोजोन मोनसे थासारिनि गेजेरजों थांनाय खोमाना लानाय जों एमपिखौबो जों दिनै पुनरुद्धार खालामनो हाबाय बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ दिनै रुजुना नायनानै दिनै जोंनि साननो हनो हानाय बुद्धिजीबिफोरजों लोगोसे रायजो राजाफोराबो मोनसे थांखि लाबाय जे नङा बे इउपिपिएल दोलोनि सोरखारखौनो जों लाफिननांगौ आरो प्रमद बर'खौनो आरो जोङो चिफ बानायनांगौ होननानै गासैबो थिरांथा लाखाना दं आरो बिटिसि बिसायख'थिया जानो थाखाय गेजेराव गोबाव सम गैलिया जानो गोनां बिटिसि बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जानि फोसावदिं मेल खालामनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं बे लेखायैनो इउपिपिएल दोलोनि बिजाथि माखन सरगियारिनि फोसावदिं मेलाबो गोख्रोङै सोलिगासिनो दं बिथां माखन सरगियारिनि बिसायख'थि फोसावदिं मेलावनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय जर'खा खौरां नंगौ बिजाथिफोरनि सेराव बड'लेण्ड बुब्लि बे समाव आङो दं मथंगुरि बियाब आरो मथंगुरि बियाबाव रायजो राजाफोरा बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा फारसे लेहेमनायखौ बे समाव नुनो मोन्दों आंजोंनो लोगोसे दङ मथंगुरि बियाबनिफ्राय मोनसे समाव खननै बिथाङा उदां बिजाथि महरै देरहासार जानो हानाय आरो आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों बिथाङा नैबे मथंगुरि बियाबाव बिजाथि महरै सायख'जानाय बिथां माखन सरगियारि बिथाङा दङ बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोन्थिनो थाखाय नाजागोन माबायदि जाबाय दं बे बिसायख'थि फोसावदिं हाबाफारिया नैबे बियाबाव देरहागोननि मिजिंथिया बेसेबां दङ माबायदि सोलिबाय दं बे समाव दायो जोंनि बे मथनगुरि समस्तियाव दिनै बहुद जोङो मोनफ्रोमबो गामियाव दिनै बिसायख'थि फोसावनाय बे मेलखौ लागासिनो दं दा बेहाय जों नुदों मोनफ्रोमबो गामियाव लोब लोब जोंनि बर'ल' नङा गुबुन हारि हारिसाफोराबो गासैबो सहयोग जोंखौ होदों बहुद मोजां अनसायनाय जों मोन्दों जिहेतु सिगां आंहा एसे माबा दंखायो मानसिफोरनि साननायाव रायजो राजाफोरा सानदोंमोन जे माबेबा मोनसे दोलोनि टिकेट लायोबा मोजां जागोन थिग बिदिखौ सानबाय थायोमोन दिनै इउपिपिएल दोलोनिफ्राय टिकेट मोननायाव आरो बे मोनसे सक्तिशालि मोनसे दोलो जोंनि बिटिआरआव आरो फैगौ जितु बिटिआरआनो सरकार बिटिआरआव इउपिपिएल दोलोआनो सरकार दागोन आरो प्रमद बर'आनो चिफ जागोन जितु प्रमद बर' बिथाङानो आंनो टिकेटखौ होबाय बेखौ मानसिफोरा खोनानानै दिनै बिराद गासैबो मोजां मोनदों रंजादों गासै जाति जनगोष्ठी गासैबो दिनै आंखौनो देरहाहोनो थाखाय लोब लोब दिनै ओंखारबोदों आरो जयन जाबोगासिनो दं आरो मोनसे समाव नोंथाङा बे बियाबनिफ्रायनो खननै उदां बिजाथि महरै बे समाव नोंथाङा देरहासार जानो हादोंमोन बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जा जाय बावैसो सिगाङाव 5 बोसोर बिथांमोना सोरखार सालायखांबाय आरो आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननाय समाव बा दैदेननाय इउपिपिएल राजखान्थि हान्जानि नोंथाङा सासे टिकेट मोननो हानाय सासे बिजाथि बे समाव आसाबादिया बेसेबां दाथ' बेनो सिदा खोथा दाथ' आसायाथ' जोङो दंखायो आसा खालामनाय बादिनो जोंहा रिजाल्टआ जागोन बेयो सैथो बाथ्रा दिनै जोंनि बे रायजो राजाफोरनि जितु माबानाय बबे दोलोखौ जों सासनाव बसायगोन बे साननायाबो दिनै रायजो राजाया रोखा खारन मोननैबो दोलोखौ रुजुना नायनानै रायजोफोरा मोनखाबाय जे थांनाय 17 बोसोर जि सालायदोंमोन बे सालायनाय समफोराव जेसेबां जोंनि थासारिया माबादिमोन जों मा मोनदोंमोन जों मा खोमानांदोंमोन बेखौ गासैबो रुजुनानै दिनै 5 बोसोरनि जितु प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल
दोलोनि सोरखारा दिनै रायजो राजानो मा मावनो थांगासिनो दं माबोरै परिकल्पना लानानै गासै जाति जनगोष्ठीफोरजों जोंनि मोनसे समन्वय मोनसे स्थापन खालामफिननो हाबाय गोजोन मोनसे थासारिनि गेजेरजों थांनाय खोमाना लानाय जों एमपिखौबो जों दिनै पुनरुद्धार खालामनो हाबाय बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौ दिनै रुजुना नायनानै दिनै जोंनि साननो हनो हानाय बुद्धिजिबिफोरजों लोगोसे रायजो राजाफोराबो मोनसे थांखि लाबाय जे नङा बे इउपिपिएल दोलोनि सोरखारखौनो जों लाफिननांगौ आरो प्रमद बर'खौनो आरो जोङो चिफ बानायनांगौ होननानै गासैबो थिरांथा लाखाना दं आरो मा बिथांखि लानानै नोंथांमोना नैबे समाव बिसायख'थि फोसावदिंगो हाबाफारिखौ नोंथांमोना सोलिगासिनो दं बे सम मथंगुरिनि थाखाय नोंथाङा मा थांखि लादों थांखियाथ' बेनो जोंहा मोनसे माबा दंखायो भिजन मिसन मोनसे जोंहा माबा गेरेन्टि कार्डबो दिनै जोंहा फोसावबाय माखासे जोंहा बेहाय कमिटमेन्ट होनाय दं रायजो राजाफोरनो जों मा मावगोन बेनि हाबाफारिनि रोखा जोंहा रायजो राजानो माबानो बुंनाय जोंहा माबा दंखायो जितु गेरेन्टि कार्डआवनो दंखाजोबो मा मावगोन जों मा हाबाफारि लागोन जोंनि माबाया मा परिकल्पनाया मा बेफोर गासैखौबो रायजो राजानो जों रोखा बेनि गेजेरजों फोरमायखानाय जादों बेखायनो बेखिनियानो जथेस्थ आरो बेजों लोगोसे बै समष्टिनि उन्नयन बुङोब्ला समष्टिनि जेसेबां माबा दं रायजो राजाफोरा आंखौ मिथिखागौ आं माबादि मावो जितु सिगां आंहा बेसेबां आंनि दिलोमोन नालाय सरकाराव आं गैयामोनखाय आंनि खेमथाया एसेबां नङामोन रायजो राजाफोरा बेखौ हमदांनो हादों दे एबार जितु दलाव थागोन दलनि जितु सरकाराव थानानै आं खामानि मावगोन बेखायनो राजाफोरा फोथायनाय दं जे माखासे समस्याफोरा इजियैनो समाधान जागोन होननानै फोथायनाय दं आरो गौतम दास जाय बिथाङा मावफुं सोद्रोमा एबा इएममोन आरो आक्तारा बेगम बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिथांमोनजों नोंथांनि जुजिनाया माबायदि जागोन बिथांमोननि दा रायजो राजाफोरखौ जुदि नायोब्ला नुङोब्ला बिथांमोना किसु एसे ओरैनो दिन्थिगासिनो दं गोजौआव सायाव खिन्थु बे नङा जेखौ जों नुदों बे नङा सिङाव रायजो राजाफोरा अलरेडि डिसिसन लाखाना दं दा जितु सालायबाय थानाय बिथां जाय इएममोन बिथांनि बेरेखायथ' अनेक रायजो राजाफोरानो दिनै लोब ओंखारबोदों दिनै 100% नङाबाबो 90% रायजो राजाफोरानो बिथांखौ गाज्रि मोनना दं आरो जोंनि फारसे लोब जयेन जाफैगासिनो दं दा माखासे मोनफ्रोमबो जायफोरा थांनाय बाराव बिथांनो भट होदोंमोन बे भट होग्राफोरा रायजो गंसेयैनो गुलाब जोंजों दिनै जयेन जाफैनायखौ मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरा गासै बिटिआरनि रायजो राजाजों लोगोसे जोंनि बे मथनगुरि समष्टिनि रायजो राजाफोरा नुगासिनो दं आरो बेखायनो एसेबां आङो फेक्टर जागोन बा माबा जागोन बेदिखौ बुंनाय नङा खिन्थु सोर बेसे गाहायाव थागोन दा बेखौ दा जोंखौ सोर बेसेसिम सापर्ट खालामि मानसिबो दलाव थाखायो साफा सानै मोनफ्रोमबो दलाव थाखायो गावबा गाव दोलोनि मानसि दा हिसाबै सोर जोंनि एसेसिन खाथियाव थागोन सोर एसे गोजानाव थागोन बेखौथ' नै रिजाल्टआसो खिन्थासिगोन जायखिजाया आफ्टार अल जों देरहागोन आरो आक्तारा बेगम बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव थांनानै बिथाङा बुंगासिनो दं 5 बोसोराव इउपिपिएल सरकारा जेबो खामानि मावनो हायाखै लामा दिन्थि बाथ्रा बुंबाय दं मा बुङो ना जायखौ लामा दिन्थिनानै बिथांमोना बुंदों जाय दालांफोरखौ बिथांमोना माबा खालामदों दाखालि बावै नुदों जे धरना होनाय मोनसे लामा बै सुक्रेंबारिखै दं बेनिनो खाथि जायो बे माबा खारिजा मौजायावनो आरो दा बे दालांनि माबाखौथ' मिथिगौ बे दालांनि मावनांगौ खामानि जेसेबां फैसा बेहाय एलट जादोंमोन 1000 करोड़मोन नामा 1000 करोड़निफ्राय 200 करोड़खौथ' डाइभार खालामनानै मा होनदों साप्लाइ ना मा बेहाय बाहायदों दा नै बिथांमोन रमनि दैमारि बिथांमोनानो दंमोन बेफोरखौ मिथिजोबगौ आरो जाय थिकादारा मावदों बेथ' लससो जाबावदों जा जिखिनि फैसा दंमोन बेखिनिखौ आरो बेलेगाव डाइभार खालामबाय नालाय बेखिनिखौ आरो सोरथो मावफुंबावगोन दालाय दा बेखौ गोदान सरकारा फैनानै लोगो मावनो हागोन बेथ' नङा फैसाखौनो बिसोर बाहायजोबखाबाय अब्लाना बेखौ सोर मावबावगोन दिनै अलरेडि बियो दान दा होमबा बे जायफोरा बुंदों बिथिंथ' बेखौ मावलांदों दा बेखौ गासै रायजो राजाफोरा मिथिगौ आरो दा माखासे दालांफोर बिदिनो दं दा नों माबाना नाय अफिसाव गासैबो अलरेडि दान गासैबो मावखाजोबनाय बा फैसाखौ दिहुनखाबायबा बेहाय मावनो गोनांलाय माथो दंबावो बेहाय गोजौआव आरो अभार लिफ्टिं सोरथो मावनो हागोन इलिगेलथ' मावनो हाया बे इउपिपिएल दोलोआ दिनै सोरखारा दिनै इलिगेल मोनसेबो खामानिफोरखौ मावनो थाखाय बिथोन होआखै रावखौबो आरो मावनोबो बिदि उसतनि होआखै बा मावनांगौखौबो सानाखै खारन लिगेल मावनांगौ मोजाङै मावनांगौ जिखिनि फैसा दं बेखिनिखौ मावनांगौ थांनाय सोरखाराथ' अनेक दिनै रिन गालांदों माखासे थिकादारफोरनो दिनै फैसा होलांनो हायाखै
जाय टिकाफोर होदोंमोन जायफोर टिकादारा फैसा मोननांगौ होनना गावखौनो गाव सानदोंमोन खिन्थु बे टिकादाराबो मिथिगौ बे खामानिया दे फल्स माखासे खामानिया फल्स खामानियानो गैया लामायानो नङा जाय लामाखौ बे आमुग आमुग लामा इसिनि कुर होनना दिन्थिदों बे लामाखौ नागिरनानै मोनाखै जुदि लामाखौ नागिरना मोनाखैबा सोरखारा मालाय बोरैथो फैसा होगोन दा बिदिनो मथा मथि 1500 करोड़ थाखासो बिदि दं आरो लाइबिलिटिसा दा लाइबिलिटिस होननाय लोगो लोगोनो दा बे लाइबिलिटिसखौ दा सुफुंबावनांगौ जादों नैबे बजाखौ लानानै बे इउपिपिएलआ अब्लाबो दिनै लामा सामाखौ माथो मावाखै अनेक मावदों दिनै कलेज स्कुलफोरावनो जुदि 50 लाख करोड़ 10 करोड़ 5 करोड़ जुदि होनो हादोंबा दोंसे लामाखौलाय मानो मावनो हाया जानो बेखौ हागौमोन खिन्थु बेहायबो माखासे माबा दं मावखांनाय बुस्थुखौलाय बोरैथो गोदानै मावबावनो हानांगौ जाखो खिन्थु मावनाया खामानिया मोजां जायाखै मावफुङाखै बेखौ माबा मोनसे बेबस्थानि गेजेरजों मावनायनि लामाखौ लानानै जेब्ला सम फैयो अब्ला मावनांगोन बिदिसो जुजिनाया सोरजों जागोन नोंथांना जुजिनायाथ' बिदि थिग जुजिनाया सोरजों जागोन दा बर्थमान दायो जिथु नुदों 3 खनायारिथ' बिदिबो 3 खनायारि माने बिदिनो जागोन जानाया जायखिजाया दिनै जिथु जों नुदों दा बिदि नुनायाव दा मथा मथि बिजेपि आरो इउपि माबा बिपिएफ बेथ' बहुत सिङाव दं आरो बर्थमान अब्लाबो जिहेतु थाखा फैसाजों बहुत जुजिगासिनो दं बिथांमोना बेनि गेजेरजों माखासे थाखानि उन खारनाय माखासे सुबुंफोरा हयथ' किसु एसे आगबारायबावगोन बेखिनिखौ साननो हायो आरो खिन्थु बहुत गाहायाव थागोन आरो जिहेतु गुबुन गुबुन हारिजों बे आबुं जानाय मथंगुरि बियाबा बे समाव बे गुबुन गुबुन हारिफोरखौ लाबोनो थाखाय एबा नोंथांनि खालामना लानो थाखाय माबायदि बिथांमोनजों प्रसासन बा बे समाव फोसावदिङा सोलिदों फोसावनाय जिथु हाबाफारि बेथ' मोनसे जाहैबाय रायजो राजाफोरा आंखौनो सिगांनिफ्रायनो लुबैबाय थाखादों खिन्थु गेजेर गेजेर बेलेग इसु फैनायनि थाखाय हयथ' आंनो भट होनो थाखाय एसे माबा जादों बिथांमोना भट होनो हायाखै माबेबा मोनसे इसुनि खाथिराव आरो जेनेबा खेबथाम बर' मानसि देरहायोबा रिजार्भ जागोन बे मोनसे बिदि जाहैबाय जिहेतु आं खेबनै देरहाखांबाय अपेन समस्ति खेबथाम बर' मानसि देरहायोबानो रिजार्भ जायोनो बिदि माखासे हाखनाव थानाय दोलोनिफ्राय अपप्रचार खालामदोंमोन आरो थांनाय जिथु बाराव बेहाय बुंदोंमोन जे जोंनो भट हो जोङो बिटिसिनिफ्राय नोंथांमोनखौ दानना होगोन थिग बिदि माखासे बाथ्रा होबाय न'खर सुहि लालायबाय माखासे जोंनि नंखाय थारमाने जोंनि बै माबा जिथु गोरोबथा जिथु माबा बिटिआर एकरनि दफाफोरखौबो दिन्थिनानै मानसिफोरखौ एसे बुलायबाय ओमफ्राय नुबाय नंगौ दाननायबो दं सोसननायबो दं दा बिदिखौ साननानै रायजो राजाफोरा बुंबाय माथो ओरैबायदि जागोननो सार जोंहानावथ' गांबाल' भट दं गांनैखौ नोंनो होनोसै गाज्रि मोननांला उनफोराव होगोन थिग नै बिदि जाजोबदों आरो दा बेखायनो आंहा फोथायनाय दं मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठी जेसेबां दं बे रायजो राजाफोरा एबार गासैबो बिदि इसु गैया जेबो सानाखै गासै इसुखौबो नुबाय फल्स होननानै दा फोथायबाय जायनि थाखाय गासै रायजो राजाफोरानो भट होनो थाखाय दिनै रेडि जानानै दं आरो 3 अक्ट'बर हाग्रामा महिलारि बिथाङा जे आसामनि गभर्नर बिथांखौ हांख्रायदों एबा रायजो बेंगिरि बिथांखौ आरो हिमन्त बिश्व शर्माखौ अलरेडि इनभाइट खालामखाबाय होननानै बाथ्रा बुंदों बिथांमोना सोरखाराव फैसिगोन एबा शपथ ग्रहण बे समाव 3 अक्ट'बराव लागोन होननानै बुंदों मा बुङो बे हाग्रामानि बाथ्रायाथ' आरो दिनैनि बाथ्रा नङा बेथ' 5 बोसोरावनो बेसेबा बार सरखार दाखांबाय दा बेखौथ' रायजो राजाफोरा मिथियै गैया दा गाबोन आंनि सरकार जागासिनो दं आं मासाव जागासिनो दं बाइ इलेक्सननि उनाव जागोन एमपि इलेक्सननि उनाव जागोन थिग बिदि बुङै दिनै रायजो राजाफोरखौ मोनसे आसा होनानै दिनै इलेक्सनसिम लाबोबाय आरो दा रायजो राजाफोरा सहसावनो बुजिना मोनबाय बिथांनि बुंनाया बेसेसिम सैथो बेसेसिम मा बेखौथ' आरो मिथियै बाथ्रा गैया कुनु मानसि रायजो राजाफोरा दिनै बिथांनि बाथ्रानि सायाव कुनु मोनसे साननाय बा मोनसे फोथायनाय दिनै गैया जे बिथाङा दिनै इलेक्सना 22 तारिखै जागोन बेनि रायजो राजाफोरा सोरनो भट होनो सानदों गाव मा मावदों बेखौनो गावनो जुदि आत्मबिश्वास खालामना लानो हायाखैब्ला गावआनो आत्मबिश्वास गैया गावआनो बिश्वास गैया जे गाव सोरखाराव फैफिनगोन बेनिखायनो बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बुंदों दिनै जोंहा प्रमद बर' दैदेननाय प्रमद बर' बिथाङा दिनै बुङाखै जे आङो सोरखाराव फैगोन बुंदों मानो बुंदों मोनसे कनफिडेन्स दं जिहेतु
जिहेतु बिटिआर हालामनि गासै जाति जनगोष्ठीफोरनि थाखाय खामानि मावदों भिजन मिशन लानानै दिनै खामानि मावलांदों शान्ति मोनसे स्थापन खालामदों जिहेतु रायजो राजाफोरा शान्तिखौनो लुबैखायो दिनै मोनफ्रोमबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव गोरोबलायनाय मोनसे समन्वय मोनसे स्थापन जादों दा बेफोरखौ कनफिडेन्सआव लानानै जिहेतु रायजो राजाफोरा बेखौनो लुबैखायो सिगांनि 17 बोसोर हाखनकालाव जिहेतु जोंनि गेजेराव बर' अना बर' माखासे बे गामि बै गामि अनेक किसु बर' गुबुन हारि अना बर' बिदि अनेक सृष्टि जादोंमोन जोंनि मोनसेल' लकसभा सिटखौबो जों खोमाना लाबाय थानांगौ जादोंमोन बै समावथ' गासैबो बिफेबानो गोजामोन मेम्बारनिफ्राय लानानै एकदम एमसिएलए चिफ इएमहालागै गासैबो बिफेबानो गोजामोन मात्र आंल'सो बिफेब नङामोन जिहेतु आं निर्दिल्लयावमोन दा अब्ला गासै मेम्बार गासै रायजो राजा गासै माहारियारि आफादफोराबोथ' समर्थनानै होदोंमोन साथाम गाहाम केबिनेट मन्त्रि थासेयावबो एलायन्सआव इलेक्सन गेलेनाय सत्तेयावबो खिन्थु खेबनै गाहाम जोङो देरहानो हायाखैमोन लकसभाखौ बे लकसभाखौबो दिनै प्रमद बर'नि दैदेननायाव प्रमद बर'नि माखासे थांखि लानानै मिशन लानानै खामानि मावनायनि थाखाय दिनै पुनरुद्धार जों खालामफिननो हाबाय दा पुनरुद्धार खालामफिननाय हाबाय दिनै बेखायनो जोंनि बर' रायजो राजाफोरा सानदों मा जे नङा थिगानो दं दा प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दलनि बे सोरखारानो जोंनि हारिनि जौगानायनि खामानि निस्सय मावदों आरो गुबुन गुबुन हारिफोरनि जौगानायनि खामानि मावदों जायनि थाखाय गुबुन गुबुन हारिफोराबो दिनै बे बर' अना बर'खौ गारनानै दिनै जोङो एमपिखौ देरहाफिन होनो बिथांमोनाबो सहयोग होदों आरो मथंगुरियाव हेलिकप्टार बिरगोन नामा बिदिखौ जोंना हेलिकप्टार नांलायगौ दं होननानै आं सानाखै खारन बेहाय हेलिकप्टारजों बेहाय माबा खालामनानै प्रसार खालामनानै जोंनि फैसा थाखाखौ जोङो ओरैनो अपसय खालामनो नागिराखै खारन भट होगोन रायजोफोरा दिनै अलरेडि थांखि लाखानानै थाबाय गतिके बेहाय आरो दुनायजों सोरजोंबा जोंबो देखायनांगौ बिदियै जों देखायनाय बेखौ जों सानाखै खारन बेहाय माबा मोनसे गुबुनजों फैसाखौ ओरैनो खरस खालामनानै बाहायलायनांगौ जों समायबो नस्थ' आरो ओरैनो थाखा फैसाबो खरस खालामनाय जागोन जाय थाखा फैसाखौ जों रायजो राजानो बाहायनो हागोन गतिके बेखायनो आं सानदों मा बेहाय जोंहा हेलिकप्टारजों फैनानै बेहाय बा इलेक्सन बा बिसायख'थि फोसावदिंलायनांगौ दं होननानै आं सानाखै आरो रायजो राजाखौ मा खावलायगोन रायजो राजाखौ मोनसेल' खावलायगोन जे आङो थांनाय मोननै टार्मस आंखौ निर्दिल्य भाबै जिथु रायजो राजाफोरा बे समस्तिखौ सालायनो आंनो बिबान होदोंमोन बेखायनो आं दिनै खावलायगोन रायजो राजाफोरखौ जे दिनै आङो दोलाव थानानै सरकारनि सासे प्रतिनिधि जानानै जाहाथे बे समस्तिखौ दैदेननो थाखाय आंखौ खेबसे सुजुग होबावगोन होननानै गासै रायजो राजाफोरखौबो आं खावलायदों आरो नंगौ दैदेनगिरिफोरनि सेराव जोङो बड'लेण्ड बुब्लिया बे समाव गुबुन गुबुन जायगाफोराव बिसायख'थि फोसावदिं हाबाफारियाव जों बाहागो लादों थिग बेबायदिनो मथंगुरि बियाब बे बियाबाव आङो बे समाव दंफैयोमोन आरो बिथां इउपिपिएलनि बिजाथि माखन सरगियारि बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मोनथिनो मोनबाय आरो बिथाङा मोनसे गोख्रोंथिजों बिसायख'थि फोसावदिं बे फोसावदिं हाबाफारिखौ बे समाव लाबाय थादोंखौ बिथाङा बाथ्रा बुंदों आरो बे समाव बिथाङा गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरजों जुजिनाय बाथ्राखौ बिथाङा रोखा बुंदों आरो फैबाय थानाय समाव बिथाङानो देरहासार जागोनखौ बे समाव बिथाङा रोखा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों बे समाव नोंथांमोननो मथंगुरि बियाबनिफ्राय आं नोंथांमोननो आबुङै दिन्थिफुंबाय गोजोन्थों।